हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जालायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों बे आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों बे जाहैबाय मा होनना बुङो किसुमान ओरैबायदि जायो ओरैबायदि समाव जोङो किसुमान बेफार बिजनेस जों आर्निं खालामनो फैसा इनकाम खालामनो जोङो किसुमान राहा लामा मोनै जायो जेरैबायदि हमना ला नोङो मोनसे दखान होनो हमना ला नोङो मबाइल शप टेलरिं डिटिपि बिउटिशियान टेकनिशियान बिभिन्न धरन जोङो बे दखानदार होनो जोङो नागिरो किन्तु जोंहा मा किसुमान इनकाम जोंहा मा इनकाम सर्स गैयिनि थाखाय रां गैयिनि थाखाय जोङो मा दखानफोरखौ बिजनेसफोरखौ जोङो स्टार्ट खालामनो हाया जों फिसा फेनला किसुमान उद्योगबो जों खुलिनो सानो किन्तु रां गैयिनि थाखाय जोङो खुलिनो हाया बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों जुदि नोंथाङा सानबाय थादोंमोनबा बेफार बिजनेस खालामनो आखायाव रां गैया जों माबायदि बिजनेस खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन होगोन बेनि थ्रुयै नोंथांमोना थाङोबा निस्सय नोंथांमोना जुदि मोजाङै मोजां माबायोबा नोंथांमोना निस्सय बेफार बिजनेसखौ नोंथांमोना इजियैनो खालामनो हागोन बेनि आगोल आङो भिडिअखौ स्टार्ट खालाम नोंथांमोनखौ गुरै खावलायो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम बिदिनो गुबुनफोराबो मिथिनाय बायदि आरो आं गोदान आपडेट होयोब्ला नोंथांमोनाबो मिथिनाय बायदि लोगोसे फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ शेयार खालामनांगौ जाहाथे गुबुनफोराबो बेफोर नलेजखौ मोननो हायो जाहाथे बिसोरबो एफा एनै बा एसे एनै इनफरमेसनजों बिथांमोनाबो गावनि जि थांखि दंमोन बेफोर थांखियाव होसोनो एसेबाबो गोरलै जायो बिदिब्ला आङो आगोल भिडिअखौ स्टार्ट खालामग्रोनोसै दा जोङो भिडिअ स्टार्ट खालामोब्ला गिबियाव जोङो मा लिरना गुगोलाव लिरबानो जाबाय PMEGP लिरनायनि उनाव फार्स्ट पेजाव मोनसे माबा ओंखारगोन पेज खुलिगोन बेहाय जोङो क्लिक खालामबानो जाबाय फार्स्ट मोननायावनो क्लिक खालामनायनि उनाव जोङो माखासे बेफोरबायदि मोनगोन PMEGPनि माने प्राइम मिनिस्टार इमप्लयमेन्ट जेनेरेसन प्रग्राम बे प्राइम मिनिस्टारनिनो बे नोंथांमोनाव आधार कार्ड थानांगोन बेंक एकाउन्ट थानांगोन बिदिनो मबाइल नाम्बार आधार कार्डजों रेजिस्टार थानांगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनोब्ला अनलाइनाव बेफोरबायदि फर्म फिलआप माबा ओंखारगोन पेज ओंखारगोन बे नोंथांमोना आधार नाम्बार EID नाम्बार एप्लिकेन्ट बेफोरबायदि बिभिन्न धरन ओंखारगोन नोंथांमोना KVIC बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालाम KVIC नोंथांमोना आं बेफोरनि थाखाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव किसुमान खामानिबो नोंथांमोना मावनांगोन अब्लासो नोंथांमोननि बे लना बा राङा नोंथांमोना सेंसन जागोन जेरैबायदि नोंथांमोना बे PMEGPY एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना KVIC आव नोंथांमोना मा खालाम सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना DIC बे DIC आव फैगोन DIC एप्लाइ खालाम DIC आव नोंथांमोना फैगोन DIC आव नोंथांमोनखौ लिंहरगोन जेब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामखांनायनि उनाव एप्लिकेन्टआ बिथांमोननाव सहैनायनि उनाव नोंनाव DIC नाव मोनहैगोन DIC आ नोंथांखौ लिंहरगोन जेथिया DIC आ लिंहरगोन नोंथाङा मा बिजनेस खालामनो नागिरदों मा पार्पसनि थाखाय बेनि बाथ्राफोरखौ सोंगोन नोंथाङा क्लियारलि मोजाङै खोन्थाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांखौ बेंकआव लिंहरगोन DIC निफ्राय नोंथां मोनसे कागज होगोन रिसिप्ट बे कागजखौ लानानै नोंथांमोना नोंथांनि जाय बेंकनि एकाउन्टआ माबे बेंकआव दङ बे बेंकआव नोंथांमोनखौ बेंक मेनेजारा लिंहरगोन नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथाङा बेंक मेनेजारजों मोजाङै रायलाय बिनि आगोल नोंथांमोना माने प्रजेक्ट रिपर्टखौ नोंथांमोना इस्टिमेटखौ बानायखां ओरैबायदि नोंथांमोना केपिटेल बाजेट मा बेसेबां नोंथांमोना बाजेट थांगोन मोनसे दखान होनायनि नागिरनायाव बा मोनसे बिजनेस खालामनायाव बेसेबां केपिटेल बेसेबां इनभेस्ट बेसेबां रां खरसा जागोन बेनि सायाव मोनसे इस्टिमेट बरिया प्रजेक्ट बानायनानै नोंथांमोना लानानै थांगोन जेथिया बेंक मेनेजारा नायगोन बिथांमोना नंमारगौ अब्लाना नोंथांनि इस्टिमेटखौ नायखांनायनि उनाव बिथांमोना सम होगोन नोंथांनि जि जायगायाव नोंथाङा बेफार बिजनेस खालामगोन दखान होगोन माबा सेल खालामगोन बेहाय नोंथांमोननि जायगाखौ बिथांमोना नायहैगोन जेथिया नोंथांमोननि बे एड्रेसाव नोंथांमोननि जाय जायगायाव बेफार बिजनेस खालामगोन बेखौ जुदि नायनो थाङोब्ला नोंथांमोना खालि बे जायनिफ्राय नोंथांनि दखान होनो नागिरनाया पार्सनेल अनार नोंनि नङाब्ला जुदि भारायाव लानायब्ला बे भारा मालिकनि किसुमान आइडि प्रुफ बिगोन बे आइडि प्रुफफोरखौ रेडि खालामनानै लाखा खिन्थु नोंथाङा जि बिजनेस खालामगोन दखानानो जा माबा बिजनेस खिन्थु बिजनेसा आगोलाव स्टार्ट जानाय जानो नाङा मानोना गोदान खुलिनायसो बेनि थाखायसो गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन जुदि नोंथांमोना डाइरेक्ट बेंकआव थांनानै डाइरेक्ट लन नागिरबाय थायोब्ला जोंहा मा इनकाम सर्स गैया सेलारि स्लिप गैया मा मान्थलि जोंना 20,000 25,000 सेलारि गैया जोंनो माने गभर्नमेन्टआ बेंकआ जोंनो मालाबाबो लन होआ बेनि थाखाय जों गोरलै लन मोननोबा एसेबाबो जों खस्थ'यैबाबो जों लन मोननो थाखाय जोङो बे PMEGPY नि दारा जोङो बेखौ जोङो एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथाङा इनकाम सर्स खालामनो थाखाय मोनसे लामा लानो नागिरदोंब्ला बेखौ खोन्थाबाय आं नोंथांमोननो खिन्थु बेखौ एप्लाइ खालामनायनि आगोल नोंथांमोना
एस्टिमेट केपिटेलखौ मोजाङै बानायनानै ला बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ खालाम मोजाङै बे लना एप्रुभ जानायनि 100% चान्स दङ मानोना नोंथाङा सिभिल स्क'रा जुदि मोजांब्ला आरो आगोलाव जुदि लन लानानै लनखौ जुदि मारिबाय थादोंब्ला 100% नोंनि लना एप्रुभ जागोन PMEGPY नि दारा मानोना जोङो डाइरेक्ट थांबाबो जोङो बेंकआव लन मोना एप्रुभ खालामा रिजेक्ट खालामो मानोना जोंनाव दरमाहा सेलारि फैया बेनि थाखाय जोङो बेफोरबायदि लननि सुबिदाखौ मोननाय जाया आरो बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय बे प्रधान मन्त्रिनिनो मोनसे स्किम आरो प्राइम मिनिस्टारनिनो नोंथांमोना एप्लाइ खालाम आरो नोंथांमोना जुदि जाय बेफार बिजनेसखौ खालामनो नागिरदों बेफोराव जुदि एक्सपिरियेन्स दङबा बेफोरखौबो मेनसन खालामखा अब्ला नोंथाङा बांसिन मोजां जागोन आरो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला दानो थांनानै नोंथांमोननि अनलाइन सेन्टाराव एप्लाइ खालामनो हासिगौ जेसेबां हायो जेसेबां थाब खालाम नोंथांमोना खामानिखौबो गोख्रैनो थाब स्टार्ट खालामनो हागोन आरो आं बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम गुबुनफोराबो मोनथिनाय बायदि लोगोसे फेसबुकाव नायदोंबा फेसबुक शेयार खालाम आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय